हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायना हरबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर दायो फुंनि 6:40 जों थांनो नागिरदों मोनसे जायगायाव नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो जि गोबां जोंनो सिगाङाव खावसे थांखाबाय आदामोनबो बाजैमोनबो समा थांनो नागिरदों नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ सिगाङाव आदामोनबो दङ आरोना लोगोफोर थांबाय थानोसै नै लोगोफोर बेसेबा गोबांखा बाजैमोन बाजैमोन आदामोन थांनोसै लोगोफोर नै गारिया मोनफैबाय दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर नै जोंना बिदा गिदिरा लाखादो लोगोफोर थांबाय थानोसै नै नै सिगाङाव गारि मोनसे नुनाय नंला थांबाय थानोसै थादो बाय बाय थांबाय थानोसै लोगोफोर बिजनि मोनसिगोन लोगोफोर बिजनि नै हाजो सेर सेर थांगासिनो थांबाय दं लोगोफोर न'आव थांगोन दा जायगाखौ नुहैसिगोन नोंसोरो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो मोनसिगोन लोगोफोर लामायानो बेसेबा खना खनला भिडिअखौ लाबाय थानो हायासै लोगोफोर आं बिराद एकदमबारे गोबानानै अबस्थायानो गाज्रिसिन आंनिया थांबाय दं लोगोफोर मोनसिगोन लोगोफोर एलाय मोनबायानो मोनफैबाय लोगोफोर जोंना फेमिलि मेम्बार अबस्थायानो जि बया जाथारबाय जाना बियानिया आगै सनायानो लोगोफोर मोनफैना सा लोंबाय जों सा लोंबाय जाबाय जों जिरायनो बानानै दसे बेरायहैनांगौ लोगोफोर जोङो दायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं गोजोनपुरि गामियाव दंफैयो आरोना जोङो आनैसोआव गोलैफैदों ओमफ्राय जों आलासि जाफैदों गोबांथार आसोल माखाया गारि गाखोना बोरैबा मोनना बैग्रि जाला जोब्बाय जायफोराबारि बेरायजोबहैबाय ओमफ्राय जानाय लोंनाय माखौबा नोंसोर देखायनो हायासै दायो जों न'आव थांफिनसै लोगोफोर जों न'आव फैनो लागानि
आदा बाजैमोनजों एसे रंजाबोबाय आरोना जमायैनो लोगो नांनानै थांनोसै लोगोफोर जोङो न'आवनो गासैबो ओंखारजोब्बाय बाय बाय लोगोफोर बाय बाय थांनोसै जोङो दे थांनोसै जोङो चिरां फैदोंमोन बाक्सायाव थांफिनसै बाक्सा लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय